देनाय नोंनि बख'नायखौ नायनि मालायनि बख'नायखौ जिब जिब होनबाय थादो Satra kota kan ini. long time Hasil lo. Ini. after long time After long time nih. Kele barnai bara Madira dabla bayu एकदमबारे बिराद ओइनो नांबाय दं नै बावगारना दङ इफोर बुस्थुखौ ओमफ्राय नों आरो मानो एग्रांनो नागिरदो हो ओइनो इदि गार' नाङा आङो रागा जाखाङो खावबाथाय जायखौ ओरै बोख्लाबायमोन ओरैल' होनसै नामा दे बुरनो लुगैदो थ' इदि होनबाय थाना हाय बुरनो लुगैनायाव थांफादो नोङो इनिफ्राय मा जगार लादोलै आं फोथाराव थांफानो गारनै हा लोगोफोर आं फोथाराव थांनो ओंखारदो हाग्रा बाय साफा खालामहैनि होननानै इनिफ्राय इमान सान्दुं गोसा माने एसेबां सान्दुं गैया खिन्थु बोथोरा गरम इनिफ्राय इफोरबायदि नों थांनानै गोलैना थायोबा मा जानांगो बे थांदोबाथाय थांदो दे साथा ओरै लानानै नों आंदो आरामसे थांफानो हागोन ना नोंलाय मा हक जगार लादो इनिफ्राय मा गुरनो लुगैनो बेसे गोबाव जाखो नों दिननिफ्राय ना गुरनो होयिया दिनलाय मानि मा न'नि हायाव गुरो ना मायाव गुरो मा इनफायलाय नोंखौ ना गुरनायखौ बन्द' खालामखादों आङो ओमफ्राय दिनलाय मानो जागाफिनदो नों दिनै गुरबाथाय आरो थांबाय थानो लुगैबावगोन मिथिगौ माथो होनबालाय आं मोनसे खामानि मावनो थांदों नोङो मोनसे खामानियाव थांदों होनबा ए बेथो मा मिथिगौ आंलाय नोंनि दै लाना जगार लायनांगोन आङो मानो लोंफानो नै आङो इमान माबा थांनो नागिरदों खामानियाव थांनो नागिरदों ओमफ्राय माबा जगार लाना दोनदों नुबाय सिरिनो साला सान्दुं गोसायाव मा मोनदोलै नोंलाय थांनोबाथाय ओरैनो साथा लानानै थौफाल' आंदो थौ माया हबियाव ना नुदोलै नोंलाय मायाव ना नुदो नोङो मायाव ना नुदो मायाव हबियाव नुदो एखानथ' नाखो बावै बिराद गोबाव जाबायमोन थाङाखै थांनाङा होननायनिफ्राय थाङाखैमोन ओमफ्राय दिनै इ जेखाइया हबियाव दं आं नुवाखैमोन दिनैसो नुदो इ जेखाइखौ मिथिगौ नै ओइ सिगां गाराव जानाय जेखाइयानोमोन इयो ओमफ्राय इनिफ्रायथ' गोदानबो बायखायाखैमोन थांखायाखैमोनबो ओइ न' खाथिनि बाजैयासो लानानै खननै ना खनथाम गुरहैबाय बायदो बाया आंनि खोथा नङा इयो मिथिबाय आंनि बाथ्रा नङा इयो इखौलाय मानोथो नांबावगौ बायनाय बायिखौलाय मानोथो नांजाबावदों नोंलाय बायनाय बायिखौ मानो नांजाबावदो नोंखौ आङो थांफानो होननायखाय इमान मोजांसो बुंबाय थ' होनबालाय थांनोबालाय होननानै ओमफ्राय नों आरो हकनकसो टारगेट लाना दं इफोरबायदि गुरनो लुगैदोंलै आङो इयाव ना बारथिंनाय नुदोंमोन आं दाखालि थांनायाव खोथिया नायनो थांनायाव ओमफ्राय इखौनो होननानै लुबानो जानानै दं नामा थांबानो थांफाखागोन होननानै हकनक जगार लानो होनाङा नोङो हकनकआव थां आंनायाव मिथिबाय दायो नोंनो मेंबा लुगैगोन मानो लुगैनांलाय लुगैया बिखास ओंखाम जाखांखानानैलाय दै जायासो बिजासो जासिनो मा जाबावगोनलै बेथो है मानो दिनलाय थांना थादोंबा थांसै आङो बाप्पावो बेनो अखा मानसि नुबायना एसे सान्दुं गोसायाव मा खालामनो नागिरदों मा मानो नागिरदोंलै मेस्टाय ओमफ्राय नै थालिर दाननायफोरा दिनै जाजोबना दं सिगां नो ला मना सोना ला हकनकखौ जगार लानो होबाय थाना आंखौ नोंनियाव फारसेयाव थांनायाव फारसे टारगेट आयना दंखायोआनो ओइ दाखालि खोथियानो मिननाङा इदि मिनना मिथिबाय नाया बारथिंदोलै नाया बारथिङोथ' आरोलै नायालाय एसे गोबाव जाबाय ना गुरनो मोनाखै आं थांलाना लोगोफोरजों आं गारखाबाय आं गुरखालानो आं न'आव ओरैनो गेलेनो लुगैदों ए भगबान नों दायो गुरनो लुगैगोन मानो गुरनो आंलाय नायबाय थानो गुरनो लुगैगोन सेखायालाय बाप्पावै माने सिरिनो टारगेटखौ लाखुमाना दोनबाय दं ओमफ्राय जेथिया आङो फोथाराव थांनो ओंखारदो आं फोथाराव थांनि एसे खामानि मावना फैनि हाग्रा साफा खालामना फैनि फारनिखौ एसे दानस्रांना फैनि होननानै बेनिफ्राय जि सोमना दोननाय माबाखौनो पट'नो आं ओंखारगोमानि आं ओंखाम जागोमानि मालाबा सुखांनानै नैफोरादि फोरानजोबना दोनदो मिथिबाय इमान गोबां जिखौ सोमब्रनाल' लामनाय नामा आथिंजों गाग्लिदो ओमफ्राय लामबाय आरो आथुरलाय खेबसेल' माबानायालाय मालाबा इदिबो सुनांगौ खेबसेखौनो ए इदिसो नोङो गोनो लोगोसे थांनाङालै दोनहै
जेखायथाखाय हगन'खौ लानानै मानो नोङो जुजिदोलै दिनैनि बोथोरावलाय फालतु खालामनाङा होनखादोथ' दिनैनि बोथोराव हगन'खौ मानो जुजिदों नोङो फानदो बे स्कुटियालाय बा नुबाय मारि मारि माखौ मारनो है बेथो बावगारना दङ इफोर बुस्थुखौ ओमफ्राय नों आरो मानो एग्रांनो नागिरदो हो ओइनो इदि गाराव नाङा आङो रागा जाखागोन नोंनि दाबसेयाव थांनो गोनाङाव नोंनि रागा जानायदो रावनिबो हायाव गुरिया नोंनि नोंनि हायावसो गुरियांदो रागा जानायदो मतलब गैया मिथिबाय निजिनि हायाव गुरो नों मालायनि हायाव गुरो आं नोंखौ ना गुरनायखौनो बन्द' खालामना दोनदों मिथिगौ थेवबो नों बेखौ मानो जुजिनो नागिरदो हो नुबाय एनेखवा नुबाय माने थांगोन नालाय थांथारगोनानो आरोना माने थागारा थानो हाला ओमफ्राय नोङो हो बावै नायनि इनिफ्राय दायो आं नोंहा दे थांबायानो दे नोंखौबो लांफाबायानो दे खिन्थु आंनि खामानि मावनायाव जुदि थौ थांनोसो माबायो होननानै आंखौ बुङोबाथाय ना गुरनायाथ' ना गुरनाय नोंथ' नाखौ आंजों गुरफाबाय थानो हानाय नङा दरजा फांनै मा नाथुर एनेखवा मानसि माने ना गुरनो होनबाथाय एनेखवा थैया गरम जायो इनिया बेथो होनबाय मा नाथुर नुबाय बाप्पा ओइ बेथो नोंखौलाय मा खालामनांगौलै जिबनाव माया एंखावरिजोंलाय मा संसार जागोन नोंलाय ओरैनो दिखुं माने फोथाराव लाङि सानानै दोननानै सानफ्रोमबो फुङाव ना फिथिख्रियानो मोनखाबाय दं ओमफ्राय नैया खावसे फोराननाबो दोनदों नैयाव नै ना मोननायखौ बाप्पावै मा मानसिलै नोंलाय बेथो डाइलग मारनो नङा सेखे बाबाय लांखाजोबदो लांदोथ' आरो लांदो दे थांथारगोन बाप्पावै गुरनो लुगैदों बिदि थाना हाय गुरनो लुगैनायाव मैदेरफोरासो माबा सिथाबना फैदों इ जेखाइखौ आङो बायबाय साननानै बिराद मोजां मोनलायदोंमोन आफ्टार लं टाइमनो बिराद खुसि नामा ओमफ्राय दिनै हो दिनैनि दिनाव बिराद खुसि नामा नोङो खनसे गुरहैनो नागिरदोंलै एसे गोजान बेसेसो जासिगोन बेथो सान्दुं गुसायाव गोसोम जाया दे आंखौल' लिंनो मोनाखादों नोंखौ आंखौल' लिंनो मोनाखादों नोङो मिथिबाय खोलो खोलो बारनाय बारा मादिरा दाब्लाबोयो खोलो खोलो बारनाय बारा आंनि जिउ सोलेरा बिराद खुसिसै आरो नोङो मा ना गुरनो मोननानै थांग्रोबाय जोंहा मेक्सआ फाइनालि जोङो डेस्टिनेसनसिम मोनफैबाय दायो जोङो थांनोसै ना गुरनो ना मा होनो मुस्रियाथ' बेसेबां गोजान थांनो थांगोनब्रा बिथिंजायनो ओरै गारिखौ इयाव दोननांसिगोन माथो जानो ओरै नै जावैना दोनबायानो मालायफोरा माइखौ नै जोंहा थांसै इखि नङा आंगा जोबै फै इखि नङा बेसेबा ना गुरनो लुगैदों आरो ना मोनाबाबो गुरबाय थागोन आं दिनै बेसेबा गोबाव जाबाय ना गुरनो मोनिया खालामा बेसेथो मावगोन नोंखौबो नायगोनब्रा आङो नुगोन अमनाया लाबोबायना गारिया मारिदों ना साबिखौ बबाव लादों ओमफ्राय ओइ मोदला मोजां सोंबाथाय बोरैबासोनो
tuh taruh next wow दै बारि बारि फैफानो मोजां मोनथारो आरो मेक्सआ फोथाराव फैथाराबा बिराद मेंनाय मोनो हे भगबान मेंसोगारदो आंखो लुद्रिद्रिनो ओरैनोबा इमान फोथार गंसे बेरायनानै फैयो फोथार गंसे ना नागिरनानै फैयो मेंनाय मोनामोन ओमफ्राय दिनै बिराद मेंनाय मोनदों आङो फोथारावबो ओंखारदावनांगो फैयो हो मा मैथा जागोन इलाय नै गायना होदो नै फारफाराव माने इयाव मैथा दंमोन आरो ओमफ्राय ना दा खोथिया फोहांदो खोमा ओमफ्राय माइ गायनो हालेवना दोनबाय बा हालेवना दोनबाय होनलाय बेलेग जायगानि रखमसो जादो रायलायनाया गांसो फोदोनो मिथिलाय लाङाहाय खेथियक नङा नालाय खावसे जावखांबायानो खोमा नै आं दहायनो फैनो नागिरबाय थरायनाखौ नेनानैनो गोबाव जाबाय नैफोर आं खावसे जावखांबाय खोमा माने नैफोरबायदि फारफाराव लेवा मानलाजोबना दं हाग्रा एकदमबारे रम रम जाजोबो बेखौ माने साफा खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय इयावनो माने थरायनाया चान्स लानायखौ दिनै सान्सखौ जाफुंबाय नामा दौहक नगद नागिरना हाग्रा गेजेराव सान्दुङा गैयाबाबो माने बोथोरा दोहो दोहो आरो मेंनाय मोनदो देहाया हबो ना थानियावलाय थौ बेफोराव ना थायो नामा सुस्तानाय नोंलाय इफोरावलाय मानो फैफानो लुगैयोलै नोंलाय भगबान मोनजाफेर रखमलाय माया ना मोनलाबायनो इयावलाय मा ना मोननो इयाव मा ना भगबान एम्बुलुदा मा ना मोनगोन देनाय नों इयाव इनो एम्बुखौ जायोनो इनो गैयालैथ' दैयानो मैयानि अखा हानायावसो जमा जानाय मिथिगौ मा ना मोननो इयावलाय ओरैनो बेखार बेथो मा जागोनलै है राखान्नायफोर राखा लाङियानो साखाजोबना दोनदो नैखैजा गांनै ओमफ्राय नैखैजा इखैजा गांनै दखर साखाजोबना दोनदो देनाय गुरनाय मोनगोन ना देनाय इनो एम्बुआ सारथिंबाय दं सान्दुं गोसा फोथाराव इदि गुरहैयोमोन आरो इसोरो बोरो गैयालै दोन गैया दे दोनबाय जना थाहैबाय सायाव हगनखौ नोङो इयाव सान्दुं गोसायाव गेलेनानै लोमजानाङा ओइ नै इखैजा गुरनांगोन ओइ खनाखै इखै खोथिया थिलिखै गैलालै नोंनिफ्राय सादैयो मिथिबाय नोंनिफ्राय सादैयो हाब्रुनाखै नोंनिफ्राय सादैयो मिथिबाय बैखै साफा खालामबाय दं नै इखैजा नै ओइ इफोर थाराय हाग्रा एकदमबारे बिराद ओइनो ना हमबाय दं नै ना मोनदो नै इयाव थरनानै ना गुरनायखौ नायग्रोनि फार्स्टआवनो हा गैया नै स्रां ना थायाथ' ओइ हाग्राया ओइनो इयावसो गुरनो होदो नोंखो दोलाग्रायावसो गुरनो होदों नोंखो ओइ खनायाव गैया दे दोन थांफैदो थां इयाव बबे एकदमबारे इखौनो गेलेनो होनना फैथारदो आरो ना ओरैबायदि खोथिया जौबाय जौनायालाय
बिराद मोजां जादों रौ रौनो बा बे हाग्रा दं आरो नै इखिनियाव थोनायखिनिखौ गायसिगोन इनिफ्राय आग्लायनायखौ ओइ मोनसे गोदान जावनायाव लांसिगोन ओइयाव इ बारिनि उनाव इ बारिनि लङानि उनावनो दङ माने गोदान जावनाय ओरै गिदिं गिदिं गुरनानै खालामखाया फाय मोनखाया फाय ओइयावसो बाबाया मोनबाय दं इनो नै बेयावसो हाग्रा बोखारनायावसो बाबाया मोनबाय दं फाय ओइयावसो मोनबाय दं बाबायासो नों ओरै गिदिं गिदिं गुरग्रा जागा गैया दे फाय मानो गैया इलाय लाङिदोलाय मादो जाहैबाय दं रोंखायाखै नोङो दोन बोरियाव फैना जना थाफैदो फाय नांला फाय बोरियाव फैना जना थाफैदो फाय ना गुरनो ना फैबाय ओमफ्राय नाया ओरैबादि माने नाया गेदेरसो नालाय जेखायाव हाबा आरो ना खारग्लुंनानैल' होयो ओमफ्राय ओरैनो गेलेनो फैथारबाय आङो गांगाथफाया जि होनदो हो गांगाथफाया जि बुंदो इनो जाबाय आरो दा मेक्सजों आंदो गेलेगासिनो दैबारियाव ना मेक्स हाबदो गांगाथफाया नै दानस्रिगासिनो ओमफ्राय फारसेथिंजाय बाबायाबो खदाल जावगासिनो इनो ओमफ्राय ना सानायावसो मानैसो ना नांदो आरो नोंथांमोननो दा दिन्थिगोन आङो अबे हा सुग्रा मन्दल फैदोनो हा बे खोदोम बिफांनो दे दानथारदो दा फैबाय नालाय नोंलाय मानोथो लाबखादो होनना लाबासै लाबखायो आरो नोंखौ फैगोन होनना मिथिगौ आरो इयो मिथियाना जि गरमलै खोदोमखौनो दानफायबाय थांना थागौमोन ना मालाय जारला थेवब्लाबो मेचिन लाबोबा जागौमोनलै नोङो मेचिनजोंनो होना नाखौ फैयै फैयै हाग्रा बुथुमनायावसो मोनफैबाय जेखायाव हाबा एसे फोथार गेदेरनि दैयाव नोङो ना गुरनो फैबा फख्रिनि दैयाव ना गुरनो फैबालाय बोरै जानो ओइयाव मोनगोन इयाव हाग्रा हाबसोजोबना थायो नै बेसे इगासेल' इयावसो हाबसोजोबना दं आं नोंखौ दहायनो खिथादों ना इयाव हाबदों होननानै दहायनो गलांनायासो गेदेरमोन अ इनो फिसा फिसा दंसोयो इनो माइ हानायाव इनो गेदेर जाहैसिगोन आरो माइ हानायालागि मानो होनबाथाय ओइ लांदांखिनियाव नै इ ससेयाव दैया थाबाय थायो माइ हानायालागि दै थायो इयाव ओमफ्राय इयाव ओरै थांजोबनानै इफोरनि माखा थांजोबनानै ओरै जमा जानानै थायो इयाव इनिफ्राय माइखौ हाखांनानै सारफैयो थांनाय बोसोर रखम सारफैनांगोन दंना गैला ना गुरनो फैनाय हगनक जागा गैयिनि जागा दहाय मोन्दोंमोन बे इयावलाय माथो दं सें इयावसो गोबांसिन जाबाय सं सें गोजा स्र' स्र' नै बा टाउन स्र' स्र'खा नै इनो गेदेर सं एसे हाबसोजोबना दं बुस्थुआ नै इदि हाग्रायाव नै दोलाग्रायाव इदि दोलाग्रायाव थान्दा जायगायाव थाबैयो आरो बिसोरो फरायनायाथ' गुरनायाव मोनासै खिन्थु बाबायासै हाग्रा साफा खालामनायाव एसे मोनबाय आरो माबोरै मोनदों ओमफ्राय नाया दङ ओमफ्राय हाबाबालाय नङा नोंखौ सिनायदो गुरथारिखाय मार मेंदो नोंखौ सिनायदो मानसिया गुरथाराखैमोन नानि लबावसो गुरनो फैदो होननानै मिथियो गासिबो हाबाखै आसरितसो ओरैबायदि बैयाव फिथिख्रि नांना दं फिथिख्रि बख'नो बे मानै माथामल' खोमा खबाइखौ लाबोनाय सोना लाबो नैयाव लाङि गांनै साना दोनदो माने इयावनो जागासिनो आरो ना फिथिख्रि माखा ना फिथिख्रिलाय सेंलाय इयावनो जाबाय दंमोन नै मासे नै इनो बख' रोंगोना रा लाङिसो बिसिगोन लाङिसो बिसिगोन नामा खर'जा लाङि बिसिना ओरैनो हो
दासो गोजोनलायदों दासो गोजोनदों नामा नाखौ मोननानै मोनासैबालाय माने दाखालि सप्तासेसो जादों ना अखा हाबाय थानाया इनिफ्राय बुंजोबनानै ओरै लोमजोबनायाव माने बांसिन मोन्दोंमोन नाखौ लाबना दंलै बोरैबा आं थाङा नारख' नामासिगोन बख'नो रोङाबा खावबाथाय दायखौ ओरै बोख्लाबायमोनल' ओरैल' होनसै नामा दिनै खावनायनि रखम खालामनो दिनै खालामनो बोरैबा जादों र' दिनै खावनायनि रखम खालामनो खालानोखा दिनै खावनायनि रखम खालामनो मोजाङै बख'नो बाबा रायजानाव नाखौनो बख'नो रोङा मोनबाय आं ओमफ्राय गांगा दफाखौसो बख'नो होबाय आरोना नै इसे खाथाबलायदो लाय गासिगोन गासिया इखिथां इखिथां नाया जि नांनानै दं नै देनाय नोंनि बख'नायखौ नायनि मालायनि बख'नायखौ जेबो जेबो होनबाय थादो खाथ्रा गथा गथा गाननो इदिखौ फुंफोराव फ्राम फ्राम एवजानो मोननांगौ माबादो ओंखाम सोमनानै मासे नै आइ गलांबाय नामा दा गोरोंलायनो उल्था मोजां मासे गलांबाय ना मासे गलांबाय गलांदो नुवाखै मा नाखौ नायखांनानै दा जोङो एसे साहायाव जफैबाय मानो होनबाथाय सान्दुंआ एसे गोसा जालायबाय नै फार्स्ट टाइम माने सान्दुं दुंनाय नालाय एसे बिराद ज्रों ज्रों जायो है जालाङो जाथ'ला दायो न'आव थांना जाहैनोसै आरामसे थालिर जाबाथाय आरो दा मेंबावगोन दसे जनानै थांनोसै होनबाय थरायनानै ना गुरनो फैनाया मा जानाय आथिया मानसिबायलै आं फैला आथिया मानसिबाय नाबो गैया मोनबाय खिन्थु जियावसो बिराद मोनबाय ना गुरलायनो इयो ओरैबायदि साला मेंजोब्बाय बोरै मोनदो जायगासिम मोनफैफिनबाय आरोना ओरैनो गेलेनो होनना थांफाथारदोंमोन आरो ओमफ्राय खामानियाबो जायासै ओमफ्राय नासो नायनानै लाबोबाय आरोना जोङो ओमफ्राय मेक्सजों आंदो मोनफैबाय ओमफ्राय गांगा दफाया गारिनि साबिखौनो मनायाव गारना फैफ्लांदो ओमफ्राय दा इखौनो लायनो थांफिनदो आरो दासो फैगासिनो इयो थांफिननानै हयनो इमान बायदि बावगारसुला मानसि नुद' उपाय गैया मेंबाबो थांफिननांबाय वा दुलाया गांलाब गांलाब जाबोलायदो मेक्स नै एसे गोजान नोंसा मालिक जि थान्दा बार बारदोलै आयै बाबा हय सान्दुंआसो गैया जानो हागौ देन्जार गरम खिन्थु जेन'का गोलोमदो नै ओमफ्राय फारसेथिं थरनैना नाखौ सायनो जागायबाय नामा हो नाया नै इखिनिमोन इ सें माखा सब हाग्रायाव मोनजोबनाय बाबाया ओमफ्राय बाखि सब माबानि लाङिनि सायनांनायनि रागायानो जालायबाय होनबा नोंना खर' गरमा खलथा गरमा इदिसो जायो होमबा दे होमबालाय खाथ्रा स्र' स्र' नै गलांगोन गरंखै नो ओमफ्राय इनो फारसेथिं ओंख्रि जानबाय इखौ आं दा नायनांगौ जाहैबाय फिनिसिंखौ ओमफ्राय गाव लासिगोन दायो नोंबो आंबो न'आव दं नालाय नोंबो संखानांगोन इदिसो हरथानाया मोनजाया आदसा बारु आं बुजिबाय बेलेग बया मोनजायोबा आदसा दे होमबालाय बुजिबाय दे नामा मोनजायानोखा नों आदसा दे होमबालाय नाखिखौ दौना होलै बारा माबा आदसा गरमा सिखो सिखो मोनखांखादों सिखो सिखो मोनदों होमबा